लोगोफोर जायफोरा UPPL मोजां मोनो थारैनो नोंथांमोना एसे खस्थ' मोननो हागौ जुदि बेबाराव सरकारखौ जुदि BPFआ बानायोबा मा जागोन नोंथांमोनखौ आं सोंदों कुइसनखौ मा जागोन नोंथांमोना कमेन्ट्सनि थ्रुयै लिर आं सबनिबो कमेन्ट्सखौ बायथ' फरायनो नायथारो नङा होमबा रिप्लाइ होआबाबो स' नोंथांमोना बुं बे बाराव जुदि BPFआ देरहायोबा जों बर' हारिया बा BTRआ मा लाब जागोन मा बिथिङै जोंहा लाब जागोन ना माबा माबि बिथिङै खहाबो जानो हागौ बैफोरखौ नोंथांमोना साननायनि सम जाबाय थारैनो जोंनिया मा जायो जेब्ला भट जायो बा इलेक्शननि समाव बेबायदि जेब्ला माखासे माने साननो गोनां जायो खारन जों नों आंनि भटआनो जोंनि हारिनि फिउचारखौ फोरमायगोन जों गेरेमसा बर' माहारि होननाय सोदोबखौ खदाय खुगाव लाबाय थायो अरायबो खुगाव लाबाय थायो नाथाय गेरेमसा जानो थाखाय पलिटिक्सआबो मोनसे पार्ट जों मात्र जोंहा कालचारेलि जों साउन्ड जायोबानो सोलोंथायारि बिथिङाव जों साउन्ड जायोबानो जायखिजाया बिथिङाव जोङो गोख्रों जायोबानो जे जों गेरेमसा जागोन बेबो नंजोबा जोंनि राजखान्थियाबो मोनसे पार्ट जुदि राजखान्थिया जोंनिया बहुत जुदि स्ट्रं जायाबा जेसेबां थासेयावबो जों मा जानो हानाय नङा गेरेमसा जानो हानाय नङा स' बै गेरेमसा जानो थाखाय सोर पार्टिया देरहागोन बा सोर पार्टिया देरहानानै सरकार दानानै जोंनि बर' समाजखौ गेरेमसा खालामनो थाखाय खामानि मावगोन बेखौ समा खिन्थागोन नाथाय जुदि BPFआ देरहाफिनोबा मा सेन्स फैगोन खारन जाय समाव BPFनि सरकार दंमोन बै समाव मामोन अनलि BTC मोन BTAD मोन नङा होमबा नाथाय दा मा जाबाय BTC BTR स' BTC BTR एसे चेन्ज जाबाय बै गोरोबथाया मामोन एबसुनि थ्रुयै जादोंमोन NDFBनि थ्रुयै जादोंमोन UPPनि थ्रुयै जादोंमोन स' बे गोरोबथानि गासैबो जि मट' थांखि अबजेक्टिभ बेफोरो टटेलि एसे डिफरेन्ट स' बै डिफरेन्ट अबजेक्टिभजों माने थांनाय आरो खायसे समाव जों नुनो मोनदों खायसे सुबुंफोरा BTRनि एगेन्स्टआवबो माने बेबायदि केस होनायबो जों नुनो मोन्दोंमोन नङा होमबा PIL ना मा होनो बेबायदिबो होनाय नुदोंमोन बबेखानि BPFआ होआखै बे PILखौ नाथाय बिसोरखौ सापर्ट खालामग्रा मानसिया दंमोन स' बैबादि बिथिङाव जुदि हाग्रामा महिलारिया सरकार दायोबा बिथाङा जायफोर पलिटिकेल गेम गेलेबाय थादों दा जायफोर बाथ्रा बुंबाय थादों बिथाङा मा बै आद्रा थानाय माखासे मावनो हायैफोरखौ मावगोन ना मावा बे जोबोर गिदिर कुइसन मानोना दिनैसिम आं रावबो खौरांगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ बा BPFनि नेताफोरखौ बेबायदि कुइसन सोंनाय नुवाखै जुदि नेक्स्ट इलेक्शनाव देरहानानै सरकार दायोबा बै सरकार दायोबा जाय खामानिखौ प्रमद बर' बिथांनि सरकारा मावलांनो हायाखैसै बै खामानिफोरखौ आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंगोन ना मावफुङा जाबायदि NDFBनि समस्या नङा होमबा जाबायदि NDFBनि समस्या बिनि अनगायै गोबां इन्स्टिटिउसनफोरनि बाथ्रा दंमोन गोबां बिथिं दं बुंनानै फोजोबनाया बेवहाय स' बै माखासेखौ मावगोन ना मावा सिमा बारायनाय गामि थिसननाय गामि दानख'नाय बायदिसिना बेबायदि दं ना नङा होमबा स' बैफोर खामानिखौ मावगोन ना मावा बे भेरि बिग कुइसन जुदि देरहायाबा UPPLआ देरहायोबाथ' बिथांमोनखौ जों मोनसे आसा खालामनो हायो बिथांमोना गावसोरनि लाना फैनाय सुक्ति बेनिखायनो एसेबाबो मावनो नाजागोन नाथाय BPFआ देरहायोब्ला मा जागोन बेखौ जोंनो नांगौ बे कुइसनखौ खौरांगिरिफोरा दिनैसिम नेताफोरनो मानो सोङाखै बेबायदिखौ नुवाखै स' बेनिखायनो आं बुंगोन जुदि BPFआ देरहायोब्ला BTRआ मा जागोन जुदि BPFआ देरहायोब्ला बै BTR गोजोन गोरोबथानि माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावगोन ना मावा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय गोख्रों खामानि मावगोन ना मावा भेरि बिग कुइसन जोबोर गिदिर कुइसन दा थानाय सरकारथ' बायदिसिना बुंबाय थादों नाथाय बै सरकारा बेसेबां कमिटमेन्ट होनानै खामानि मावगोन बेयो साननो गोनां लोगोफोर स' नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो आं जाय बाथ्रा बुंदों नोंथांमोननि आङो मोनसे बबेबा खनाव गोसो जानाय बाथ्राखौ नोंथांमोना एरखांनानै होदों मा जागोन नोंथांमोना आइडियाजों मावगोन ना मावा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैसिम मानो फंसे बुङाखै बेबायदि जे आं जुदि सरकाराव फैयो गोहोआव फैयोबा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय थारैनो उदां खालामथारगोन बबेखानि बिनि सिगांनो जुदि उदां जायोबा बै इलेक्शननि टपिक्सआ एसे सोलायलांगोन नङा होमबा सोलायलांगोन नाथाय दासिम बेबायदि मोगथां जायाखै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जुदि बे गासैबो पलिटिक्सखौ जुदि उल्था पाल्टा खालामना होयोब्ला देट मिन्स जुदि रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय जुदि उदां खालामबा बिथ' आलादा बिसय जागोन अब्लाना कन्टेन्टआनो सोलायलांगोन जोंनि BTRनि पलिटिक्सनि आरो बेखौ मावनो हागौ जोंनि CM बिथाङा माने चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ मोगथांबो खालामनो हागौ अब्ला पलिटिक्सआ टटेलि मा जानो हागौ उल्थां फाल्थांबो जानो हागौ एबा सिगांनि फर्मावनो थांफिननोबो हागौ बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना सानदों मा बखिला बायदों स' नोंथांमोना कमेन्ट्स लिर जे BPFआ जुदि सरकार दायोब्ला BTRआ मा जागोन BTRनि कन्डिशना मा जागोन
आइडियाजों लिरबानो जाबाय नोंथांमोना थेंक इउ